मैया जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे 11 हानजानि मोनसे जोङो दोलोआ आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांखौ लोगो हमदों आरो आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव जोंनि जि 2020 नि 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि जायफोर दफाफोर दंमोन बे दफाफोरखौ 7टा दफाखौ लानानै जायफोर पलिटिकेल जिखिनि डिसिसन नांगौ बे दफाफोरनि सायाव जोङो बिथांनो मेम'रेन्डाम होदों आरो बे मेलाव आसामनि एसबि स्पेशल ब्रान्चनि एडिजिपि हिरेन नाथ आरो लोगोसेयैनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि माने WPT अंगमथु आरो गोबां अफिसारफ्रा बाहागो लादों आरो बेयाव स्पेसियली जोङो पारा 14 3.1 आव जि दङ जे पारा 14 नि गेजेरजों मोनसे कमिसन दानांगौ आरो बिटिआर खौ एक्सटेनसन आरो एक्सपानसन खालामनानै बिटिआर गोदान बिटिएडि खौ बिटिआर गोदान नाम बिमुं होनांगौ बे मोनसे दफाखौ होदों बेजों लोगोसे एनडिएफबि जोंनि केडार आरो जायफोर मोनब्रैबो फेक्सननि जायफोर जोंनि केडार्सफोर दंमोन बिथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेजखौ इमिडिएटलि एकाउन्टआव सोनानै होनांगौ बे रांखौ बिथांमोना हरनांगौ बे बाथ्राखौ जोङो दाबि होदों आरो बेखौ लानानै चिफ मिनिस्टार आरो हिरेन नाथआ बुंदों जों अलरेडि बेखौ प्रसेस खालामबाय आरो बेखौ गोख्रैनो मोनसिगोन होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे जिखिनि हाइनियास आरो नन हाइनियास केस बे उइथड्रयेलनि जि दफा दङमोन बेबायदि केसफोरखौ थाना पर्याय आरो एसपि लेभेलाव गासैबो केसफोरखौ बिथांमोना नायबिजिरनाय जादों आरो स्पेशल पाब्लिक प्रसिकिउटर एपइन्टमेन्ट खालामनायनि गेजेरजों फेस्ट मेनाराव केसखौ उइथड्र खालामगोन होननानै जोंनो मैया फिन खेबसेबाव बिथांमोना बुंफिनदों आरो बेजों लोगोसे जोंनि मार्टियार फेमिलिफोरनो 5 लाख करि जि एक्सग्रेसिया रां होनाय दङमोन बे बाथ्राखौबो लानानै जोङो बिनि थाखायबो मोनसे पलिसि तयार खालामनानै मार्टियार फेमिलिनि मुङाव जे रां होनो गोनां दङ बेखौ बिथांमोना होनांगौ होननानै जोङो बुंदों आरो लोगोसे बर' रावखौ आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज बेखौ लानानैबो जोङो फिन खेबसेबाव नैबे मेम'रेन्डामाव जोङो गथायदों आरो लोगोसेयैनो जे सेन्टार अफ एक्सेलेन्स जोंहा गायसननांगौ आसामाव थानाय आरो बायजोआव थानाय बर'फोरनि जौगानायनि थाखाय राव थुनलाइ गासैबो बिथिंखौ जौगानायनि थाखाय थुलुंगाफुरियाव जि सेन्टार अफ एक्सेलेन्स गायसननांगौ बिनि थाखाय बाजेट एल'केसन नैबे सेसनावनो खालामनांगौ होननानै जों नारसिनदों कार्बि आंलंनि बर' कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बर'फोरनि एसटि हिलनि जि स्टेटास बे एसटि हिलनि स्टेटासखौ फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव गोख्रैनो बारहोनानै बे मर्यादाखौ होनांगौ बे गासै मोनस्नि दाबिफोरखौ लानानै जों आसामनि चिफ मिनिस्टारनो होदों आरो चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनो फोरमायदों गोलाव सम रायलायनायनि उनाव जे बे गासैबो खामानिफोरखौ जों प्रसेस खालामगासिनो दङ आरो गोख्रैनो मोनसेनि उनाव मोनसे बे गासैबो हाबाफारिया मावफुंजागोन बे बाथ्राखौ दिनै बिथाङा जोंनो फोरमायदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो गोख्रैनो खामानि मावगासिनो दङ आरो मैयानि जि जोंनि जि मेम'रेन्डाम दङमोन बे मेम'रेन्डामाव दाख्लैबावैबो 30 आगस्टआव जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फाइनान्स आरो एजुकेशन मिनिस्टार बिथांजों जोङो रायलायनाय समाव डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम एडुकेशन बिनि जि केबिनेट एप्रुभेल बे अलरेडि जाबाय बाजेट एल'केसनखौबो बिथांमोना अलरेडि खालामबाय दा फैबाय थानाय 5 तारिखआव बिनि इनागुरेसना जागोन बे मोनसे आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार दङमोन मैयाबो जों बेखौ प्लेस खालामदों जे बिटिआरआव थानाय गासैबो मिडियामनि स्कुला जिखिनि थालांनाय दङ आरो जिखिनिया माने बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसआव फैयाखै भेन्सार इन्स्टिटिउसना एलपि एमइ हाई स्कुल कलेज जुनियर कलेज हायार सेकेन्डारि गासैखौबो लानानै मोनसे गोदान बेयाव आयेन बानायनाय जागोन आरो बे आयेन मथे बे फरायसालिफोरखौ बे इन्स्टिटिउसनफोरखौ सरकारि खालामनाय जागोन बे बाथ्राखौ जोङो स्पस्तयै दाख्लैबो रायलायदों आरो मैयाबो रायलायदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' ओनसोलखौ लानानै बर' रेभिनिउ गामि बा बर' भिलेजफोरखौ लानानै जि सेटेलाइट बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिल बे बिला फैनो गोनां मोनसे अबस्थायाव जोङो सरकारखौ नारसिनबाय थादोंमोन जे जिकुनु कारनाव बे बिलखौ नैबे कमतापुर अट'नमास काउन्सिल मरान मटक अट'नमास काउन्सिल दिनै नङाबा बे गाबोन बे बिला फैगोन आरो बे मरान मटक आरो कमतापुर
अट'नमास काउन्सिलनि गेजेरजोंनो बे बिलआ जिहेथु फैनांगौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बेखौ जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो जोङो नारसिनदों आरो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालखौबो जों नारसिनदों नाथाय जोङो मैया मिथिबोदों जे जिहेतु WPT BC डिपार्टमेन्टआ बिनि नडेल एजेन्सि गासैबो अट'नमास काउन्सिलनि आरो WPT BC डिपार्टमेन्टआनो बिनि जि मडेलिटि बा बिल लाबोनायनि गासैबो प्रप'जेलखौ बिथांमोना मावो आरो बिनि जि ड्राफ्ट बे ड्राफ्टखौबो अलरेडि जोङो मोननो हाबाय नाथायबा जोङो मिथिबाय जे WPT BC डिपार्टमेन्टनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांनि जि हाबा बे हाबाया जेरैबायदि मावनांगौमोन बा बिथाङा बे जेरैबायदि दायित्व लानानै बेखौ खामानिखौ मावफुंनांगौमोन डिपार्टमेन्टेल माखासे क्लियारेन्स बा NOC लानांगौमोन बे हाबाफारिफोरखौ स्वयं फाइनान्स मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टारा बेखौ मावनो दायित्व होसेयावबो दिनै बिथांमोना सम मथे बेखौ मावफुङाखै आरो जों मिथिनायाव बे बिला कमतापुर आरो मरान मटकजों दिनै फैनाय नंलिया बे जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां जोंनि मन्थ्रियानो जोंनि हाबाफारिखौ दिनै मावफुङाखै जोंनि मन्थ्रियानो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय दिनै खामानि मावाखै आरो जोंनि मिथिनायाव बे जे बिलखौ जे लाबोनो नागिराखै बिनि गुबै जाहोना जाबाय जे सनितपुर आरो बिश्वनाथ बे ओनसोलखौ सिमुलुगुरिसिम जिहेतु BTR ओनसोलाव एक्सपानसन आरो एक्सटेनसन खालामनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारजों सुक्ति जानाय समावनो एग्रिड मोनसे पइन्टआव फैखादोंमोन आरो प्राय 1500सो गामिखौ जोङो अलरेडि भारत सरकारनो लिस्ट होनानै दोनदों बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय अलरेडि सरकारा बिथांमोना बे डिसिसन लाखादों नाथाय सोसननायनि जि प्रक्रिया जि प्रसेस बे जाबाय कमिसननि दारै सोसनगोन दा सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफानानै BTR दाफुंनायनि जि हाबाफारि बे कमिसननि गेजेरजों जागोन नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफानानैसो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानायनि जिखिनि मतलब दिनै WPT BC डिपार्टमेन्टनि मन्थ्रिया जे खालामदों होननानै जोङो मिथिदों गोबां सुलुंनिफ्राय जोङो मिथिदों दा बिनि सैथोखौ थारैनो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसनाबो बुंगोन बिथांमोना नांबाय थादों बेखौ लानानै मिनेश्वर बसुमतारिया जिहेतु वान अफ द सिगनेटरि बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो मिनेश्वर बसुमतारिजों दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो सावरायनाय जादों लोगोसेनो मिनेश्वर बसुमतारि आरो UPPLनि आफादगिरि बा बारग' एबसुनि आफादगिरि आरो पिस एकर्डनि सिगनेटरि प्रमद बर'जोंबो सावरायनाय जादों आरो जोंनि इउनाइटेड इफर्टआ बेनो जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिलखौ लाबोनांगौ नैबे सेसनाव आरो बेजों लोगोसे बर'फोरनि जि गोलाव समनि सिमां दंमोन जे प्रप'ज माने जि ओनसोल BTR आरो बाहेरनि बर'फोरनि जिखिनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जिखिनि दानाय एरेन्जमेन्ट बेखौ खालामनांगौ जि सिमां दंमोन बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय दिनै बेसेबांबा मोनसे सुजुग आरो सुबिदा मोनसेयावबो दिनैहाय जोङो नुनो मोनबाय जे जोंनि डिपार्टमेन्टेल मन्थ्रि आरो जोंनि डिपार्टमेन्टखौ सालायग्रा मन्थ्रि बिथाङानो स्वयं बे खामानिखौ मावना होनो हायै मोनसे फैमाल बा फेलारखौ जोङो नुनो मोन्दों दा बेखायनो रायजो राजाफोरा बेखौ बिजिरनांगोन जे एबसुजों UBPजों खुनु कन्ट्राडिक्सन गैया एबसु आरो UBPनि गेजेराव क्लियार आन्डारस्टेन्डिं दङ चिफ मिनिस्टार बिथांनोबो बुंनाय जादों हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो बुंनाय जादों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' डमिनेटेड एरियाखौ गारनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायाव आसाम सरकारा एग्रिड UBPआबो एग्रिड नाथाय जोंनि मन्थ्रि बिथांमोनासो दिनै बेखौ लानानै एग्रिड खालामनो हायाखै दा बे दायनिगिरिया सोर बा सोरनि थाखाय बे बिला दिनै फैयाखसै बा फैनाय नंलिया जोंनि इनफरमेसनाव जों बेखौ दिनै नुनो मोन्दों आरो बिथांमोना जुदि साहस दङब्ला बिथांमोना जुदि जातिनि थाखाय अननाय दङब्ला जातिनि जुदि सिन्ता दङब्ला जातिनि सुबुंफोरनो जुदि जास्टिस होनो होननानै जुदि सानदोंब्ला थारैनो दिनै आरो गाबोन साननैनि सम दंबावो बे बिलखौ लाबोनानै बर' हारिनि जिखिनि गोलाव समनि एसपिरेसन बे एसपिरेसनखौ फुलफिल खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा चन्दन ब्रह्म बिथांखौ बा WPT BC डिपार्टमेन्टनि जायफोर माने अफिसारफोर दङ जों बिथांमोनखौ खावलायो आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ आङो क्लियारलि बुंनो नागिरबावदों जुदिও बियो पलिटिकेल मेटार नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राया बेयाव नांजाबनानै दङ जे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव प्रमद बर' बिथाङा BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ गवायाव लोगो हमदों दिल्लीयाव लोगो हमदों आरो बे लोगो हमनाय समाव जोंबो दङमोन आरो बे लोगो हमनायनि दिनै बे लोगो हमनायखौ लानानै दिनै गोदानै हाबनाय BPF हान्जायाव
जायफोरा दिनै हाबदों बिथांमोना प्रमद बर'खौ बुंदों जे प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो लोगो हमनानै प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिजों सिट बुजाबुजिनि थाखाय लोगो हमदोंमोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो बे बाथ्राया नंखाय आरो बेयाव जेबो सैथो गैया। प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों गवायाव। प्रमद बर'नि टीमा हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों दिल्लीयाव थांनाय 2019नि जुलाइ आरो आगस्ट दानाव। दा बे लोगो हमनायनि गुबै जि एजेन्डा बे एजेन्डाया जाबाय जे जि बड'लेण्ड सोमावसारनाय जाबाय थादों बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय जि जोंनि दाबि दङमोन आरो बेखौ लानानै भारत सरकारजों जिखिनि ट्राइपार्टाइट टक जाबाय थादों आरो एनडिएफबिनि फेक्सनफोरजों इन्टारलकेटरजों जि भारत सरकारजों सावरायबाय थानाय जादों दा बे गासैबो मेटारखौ लानानै जिहेतु सोमावसारग्रा आफादफोरा रावबो एमएलए एमपि जोंहा गैया आरो एमएलए एमपि बिपिएफनि जायफोर दङ मन्त्रि दङ बिथांमोना जिहेतु बड'लेण्ड सोमावसारनाय बा बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय पार्लियामेन्टआव आरो एसेम्ब्लियाव जेबो बाथ्रा बुङा बे बाथ्राखौ लानानै जोङो हाग्रामा महिलारिजों सावरायनानै हाग्रामा महिलारि बिथांनो मोनसे जोङो प्रप'जेल होनाय जादोंमोन जे नोंथाङा जिहेतु सरकाराव दङ बिजेपिजों एलायन्सआव दङ नोंथांनि मन्त्रि नोंथांनि एमएलए नोंथांनि एमपि बे गासैबो एसेटखौ बर' जातिनि थाखाय बाहायनानै बर' जातिनि माने इस्युनि थाखाय एजेन्डानि थाखाय जाहाथे खोथा बुङोब्ला भारत सरकारा बा नरेन्द्र मदिया अमित शाहया थारैनो बड'लेण्ड रायजो दाफुंनायाव बा बड'लेण्ड सृष्टि खालामनायाव बिथांमोनखौ प्रेसार होयोब्ला जोङो इउनाइटेडलि जोङो बे जि जोंनि एजेन्डा बा जोंनि जि सिमां जोंनि जि सावरायनाय बे सावरायनायखौ जोङो साक्सेसफुलि मोननो हागोन जिहेतु जोंहा एमएलए आरो एमपि गैया आरो पलिटिकेल इस्युखौ पलिटिकेलि जिहेतु रिजल्भ खालामनांगौ आरो बेयाव पलिटिकेल इस्युखौ पलिटिकेलि रिजल्भ खालामनो थाखाय जोंनि सोमावसारग्रा आफादनिफ्राय सोमावसारनायनि बा सावरायनायनि बादै बै माने व्यक्तिफोरा जिहेतु जोंजों गैया दा बेखायनो जोङो बे एजेन्डाखौ लानानै हाग्रामा महिलारिखौ जोङो आपिल खालामदों आरो बे सावरायनाया सिंगल पइन्ट एजेन्डा जे बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा रल लानांगौ बे बाथ्राखौ आपिल खालामनाय जादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिया बे सावरायनाय समाव बे जिखिनि इस्यु दङ बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि जि इस्यु बे थांबाय थागोन सोमावसारलांबाय था बेबायदिल' बुंनानै बिथाङा बुंबाय जे नोंथांमोना 7टा एमसिएलए दङ 7 जन आरो बे 7टाखौ लादो बाखिखौ जों गेलेनोसै आरो बेबायदिनो जोङो बिसायख'थिखौ गेलेनोसै बे बाथ्राखौसो बियो इम्परटेन्स होनानै जर होनानै बुंनाय जोङो बै समाव मोननो हादों। दा जोंनि एजेन्डाया जाबाय बर' जेंना सुस्रांनाय बड'लेण्ड जेंना सुस्रांनाय नाथाय बिथाङा रिप्लाइआव होबाय आन्दलना थांबाय थागोन सावरायनायाबो थांबाय थागोन बिथांनिफ्राय जेबो इनिसियेटिभ गैया आरो बिथाङा प्रप'जेल होबाय जे नोंथांमोननि 7टा लाफिनदो बाखिखौ आं गेलेजोबनोसै आरो जोङो ज' सरकार सालायनोसै बे बाथ्राखौसो लानानै बियो बै समाव बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेखायनो जायफोर मानसिफोरा दिनै प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ एबसुनि आफादगिरि थानाय समाव लोगो हमहैदोंमोन गादिनि थाखाय बा नोङो माने पावारनि थाखाय राजनितिनि थाखाय बे कमप्लिटलि बियो नंखाय बाथ्रा आरो मिसा बाथ्रा बेखायनो आङो स्पष्ट बुंनो नागिरो जिहेतु जोङो बेयाव टीम हिसाबै ज' दङमोन बे रायलायनायाव खुनु बेबायदि पलिटिकेल डिसकासन जायाखै डिसकासन जादों बर' हारिनि जिखिनि एसपिरेसन दंमोन बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखायसो बेयाव डिसकासन जादों। दा बेखाय दिनैनि बे समाव बेफोर कुइसनखौ जायफोरा लाबोदों बिथांमोना मोजाङै गोथौयै बुजिनानै नाय आरो जायफोरा बेबायदि बाथ्राखौ फोसावदों बांसावदों बै मानसिफोरा जिहेतु बे डिसकासनाव गैयामोन बेबायदि सैथो नङै बाथ्राफोरखौ बांसावनानै रायजोफोरनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो लुबैया बा हास्थाया आरो बेबायदि बाथ्राफोरखौ हारियाव गुलुं गुजुं बा गोनो गोथो लाबोनाय बाथ्राफोरखौ बांसावैयानो मोजां राजखान्थिया राजखान्थिजों थांनांगौ राजखान्थि हान्जाया राजखान्थि हान्जाजों जेरैबायदि डिबेट टकखौ खालामनांगौ बेबायदि खालामनायानो मोजां आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बोनानै लाबोनानै हाग्रामा महिलारिजों सावरायनायनि बाथ्रायाव जिफोर बाथ्राखौ फोरमायदों बे गासैबो बाथ्राया नंखाय। दा बेखायनो आं दिनै बे बाथ्राखौ स्पष्टयै रायजो राजानि सिगाङाव फोरमायबाय। दा बिटिआर एकर्डआव दफा 3.1नि गेजेरजों कमिसन दानानै एरिया एक्सटेनसननि थाखाय बेयाव स्पेसियेलि मोनसे प्रभिजन दङ आरो बेयाव जेला दिल्लीयाव एबसु एनडिएफबि इउबिपिअ जहै जेला सिगनेचार होदों बे समाव आरो बिनि सिगां समाव बे क्लियारलि जोंहा रायलायखानाय दङ जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिहेतु सनितपुराव 534 सुबुङा जिउ खहा जादों मार्टियार जादों खास्रि बिस्रि बिसोरो
थैनो गोनां जादों अरुणाचलाव प्राय 1.5 लाख मानसिया बै समाव 1989आव बे राइडनि समाव मासाकारनि समाव खारनानै थाहैनो गोनां जादों दा बे मोनसे जास्टिस होनो गोनां दङ आरो जोङो कन्टिगुवास एरियाखौ लानानै बा बर' डमिनेटेड ट्राइबेल डमिनेटेड इनहेबिटेड पपुलेशन एरियाखौ लानानै जोङो जेसेबांनो हायो जोंनि 6 सिडुल एरियायाव जोङो बेखौ इनक्लुड खालामनानै लानांगौ दा बेखाय बे जिखिनि जोंनि जि दाबि भारत सरकार आसाम सरकारनो शोणितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' इनहेबिटेड एरिया आरो ट्राइबेल पपुलेशन जि एरिया दङ बेखौ सोसननायनि थाखाय बे गासैबो क्लियार काट मोनसे सावरायलायनाय आरो बयबो गनायलायनाय थासारियाव दंखायो दा बेखायनो शोणितपुर आरो बिश्वनाथाव थानाय इउबिपिअनि दैदेनगिरिफोरखौ जोङो स्पष्टयै बुंनाय जादों जायफोर जिल्ला लेभेलाव दङ बा मिरुआवबो थानो हायो जे बेखौ लानानै नोंथांमोना कुनु खर' सानाङा कुनु डिबेट खालामनाङा खारन जोंनो साबसिन हामसिन एरेन्जमेन्ट नांगौ दिनै जोङो गलाघाट बा दिनै गवालपारा बा दिनै साउथ कामरुपखौ जोङो बोनानै लाबोनो हायाखै बेयाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङ नाथाय जिखिनि कन्टिगुवास आरो ट्राइबेल बड' डमिनेटेड एरिया दङ बेखौ जोङो 6 सिडुलनि अधीनाव बा सिङाव जोङो लाबोनांगोन दा बिथांमोनखौ जोङो सोंलु खालामनो लुबैयो जायफोरा दिनै माने शोणितपुर बिश्वनाथनिफ्राय इउबिपिअनि जानानै मिरु आफादा जेबो डिमट गैया मिनेश्वर बसुमतारिया जेबो डिमट गैया गुबुन जिल्लाफ्राबो डिमट गैया नाथाय शोणितपुर आरो बिश्वनाथनि सानैसो दैदेनगिरिफ्रा बिथांमोना माने बिटिआरआव हाबनायनिख्रुइ बिकेडब्लिउसिआवसो हाबनायनि थाखाय बांसिन गोसो गुदुं देखायनायखौ जों नुदों जायखौ लानानै शोणितपुर जिल्लायाव माने बिकेडब्लिउसिआ हाबसिगोन ओरै जासिगोन होननानै बुंनाय बाथ्राफोरखौ जों नुदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों स्पष्टयै क्लियार काट बुंनो नागिरो जे भारत सरकार आरो आसाम सरकारा कुनु कारनाव बिथांमोना माने गोनो गोथो बा मिसआन्डारस्टेन्डिं कुनु जानायनि बाथ्रा गैया दुलाराय बर' फरायसा आफादा जि प्रप'जेलखौ होदों जि एरियाखौ जोङो होदों आरो जे गामिफोरनि लिस्टखौ होदों बिथांमोना बेखौ सोसननो थाखाय एग्रिड आरो बे कमिसननि प्रसेसनि गेजेरजों जागोन जिहेतु बेयाव गोबां हारि हारिसाफोर दङ जाहाथे दाङाबाजि जाया रावजोंबो राव माने दाङाबाजि मोनसे थासारियाव फैया बिनि थाखाय बे एग्रिड मोनसे पइन्टखा दा बेखायनो बेखौ लानानै शोणितपुर बिश्वनाथनि इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना दिनै नैबे जि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे 6 सिडुलनि सिङावनो थानानै बांसिन सुबिदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' शोणितपुर बिश्वनाथनि रायजो राजा आरो नैबे एरेन्जमेन्टनि उनाव जायफोर समस्ति जागोन जिल्ला जागोन साब डिभिजन जागोन रेभिनिउ जागोन जेराव बेयाव माने गोबां सुबिदाफोरा ओंखारगोन इनस्टिटिउसनफ्रा गायसनजागोन बे सुबिदाखौनो नोंथांमोना आजावनानै ला आरो बेनि गेजेरजों जौगानायनि हाबाफारिखौ ला बेनिख्रुइ गावनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय गावनि पार्सनेल स्वार्थनि थाखाय जातीय इन्ट्रेस्टखौ बाद होनानै जातिनि माने एसपिरेसनखौ बाद होनानै नोंथाङा जुदि माने सेटेलाइट काउन्सिलावसो शोणितपुर बिश्वनाथखौ जर जबरदस्ति जोङो सोसननांगौ होननानै जुदि आपिल खालायोबा बेयो मोनसे सौग्रावलायनायनि थासारिनि बादै जेबो नङा दा बेखायनो जोङो कुनु सौग्रावलायनायखौ लुबैया जोङो तर्क बितर्कखौ लुबैया बे जाबाय मोनसे एमिकेबल सल्युसन आरो बेखायनो शोणितपुर आरो बिश्वनाथाव एबसु आरो इउबिपिनि गेजेराव कुनु भुल बुजाबुजि गैया होननानै सानदों सानैसो लिडारफ्रा गावनि व्यक्ति स्वार्थनि थाखाय गावनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै हाबा मावगासिनो दङ आरो बिथांमोना बेबायदि इन्ट्रेस्टखौ गारनानै शहीदनि बिनिमयाव माने 534 शहीदनि बिनिमयाव दिनै जोङो बै ओनसोलखौ सोसननानै मोनसे बिथांमोननो न्याय होनायनि थाखाय जि खामानि मावनांगौ बेयावसो बांसिन मुखुब जानांगौ होननानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो खावलायो कमिसन दानो थाखाय जोङो आसाम सरकार भारत सरकारखौ गोख्रैनो खावलायदों आरो बे कमिसनाव एबसुनि आसाम सरकारनि बिटिआरनि रिप्रेजेन्टेसन थागोन आरो बे कमिसना जेब्ला नायगिदिंहैगोन बे समाव जोंनि बर' गामिफ्रा बा बर'नि गासैबो दल संगठनफोरा थारैनो बे कमिसनखौ मदद होगोन आरो बबे ओनसोलखौ जोङो माबायदि मेकानिजमनि गेजेरजों सोसननो हायो बिनि थाखाय जोङो एरिया डिमार्केसन भिलेज इनक्लुजन बे हाबाफारिफोरा जागोन बबेबा गोबां रिमोट एरिया बे बाथ्राखौबो स्पष्ट जानाया मोजां जेराव माने नोङो 30 खान नन बर' बा नन ट्राइबेल माने गामि दङ बिनि माने 30 किलोमिटार गोजानाव माने मोनसे बर' गामि दङ मोननै बर' गामि दङ बे माने कन्टिगुवास एरियायावनो कुनु कारनाव फैनो नागिरा बेसेबांबा रिमोट एरिया माने नोङो अबेबा मुस्लिम गामि गेजेराव थानो हायो हारसा गामि गेजेराव थानो हायो बै मोनसे मोननै गामि बा मोनसे मोननै सुबाखौ माबेबा कारनाव टेकनिकेल उसुबिदायाव
जोङो हानहरनो हायाबो जानो हानाय नाथाय बिथांमोननि थाखायबो इनजास्टिस जानो गोनां जेबो गैया बे एरियाफोरखौ लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बे इनक्लुड जागोन अट'मेटिकेलि दा बेखायनो जोङो जेरैबायदि बिटिसिनि एरिया डेमार्केसनावबो माखासे बर' गामिखौ सोसननो थाखाय जोङो खायलें खुइलें खालामनानैब्लाबो माखासे नन ट्राइबेल नन बड' गामिफोरखौ सोसननानैब्लाबो बै ओनसोलफोरखौ जोङो हाननानै मोनसे जेनेरेल समस्ति बानायनाय जादों बा मोनसे अपेन समस्ति बानायनाय जादों बा एसटि समस्ति बानायनाय जादों बे सेम स्पिरिटजों सेम मेकानिजमजों नैबे कमिसनाबो जिखिनि टार्म्स अफ रिफारेन्स बे कमिसना तैयार खालामगोन बा सरकारा तैयार खालामगोन हम मिनिस्ट्रिया तैयार खालामगोन बिनि गेजेरजोंनो बिनि इनक्लुजना जागोन दा बेखायनो रावबो बे कमिसनखौ बेरेखा खालायाबासिनो कमिसना जेब्ला दाजागोन बिनि उनाव खामानिखौ मावगोन जोंनि साफ्रोमबो दल संगठन मोनफ्रोमबो माने गामिनि मुरब्बी गावबुरा बयबो जाहाथे बेखौ मदद होनानै जोंनि जि टारगेट बे टारगेटखौ खालामना लानायाव बयबो जाहाथे मदद होयो आं बेखौसो खावलायगोन मानो होनब्ला जोङो जेसेबां मदद होगोन जोंनि साननाया बेयाव फुलफिल जागोन आरो जों जुदि मदद होआब्ला जों जुदि सांग्रां जायाब्ला गोबां ओनसोला गोबां गामिया माने नायसनजायाब्लासिनो थालांनोबो हानाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुआनो जा जिल्लायानो जा दखरायानो जा इउनिटआनो जा जों बे माने बेनि थाखाय जोङो स्ट्रंलि खामानि मावगोन आरो जोङो मोनसेबो गामिया जाहाथे बेयाव थालांनो हाया बिनि थाखायबो जोङो कमिसनखौ जोङो स्पेसियेलि रिकमेन्डेसन खालामगोन आरो बेयाव बबे हाबजायो बबे हाबजाया बबे उसुबिदा दङ बबे सुबिदा दङ बेखौ कमिसना नायबिजिरनानै गावसोरनि डिसिसन लागोन दा बेखायनो बे कनसालटेसननि गेजेराव जागोन बिनि थाखाय जोङो होंगो दोंगो नांलाय खमलाय बा बोराबलायनाय दुखु मोनलायनाय बेबायदि थासारि फैनाङा गासैबो प्रसेसआनो कनसालटेसननि गेजेरजोंसो जागोन आरो बेयाव रायजो राजानि मददआ गोनां बेनिखायनो आङो बयबो रायजो राजाखौ बे बिथिङाव मदद आरो हेफाजाब होनो थाखाय आं खावलायबाय